खुलुमबाय आंनि मुङा नोजोर बर'। आंनि जोनोम गामिया कुसुगाव थानानि सिङाव थानाय मैनागुरियाव, जिल्लाया जाबाय क'क्राझार। गिबियावनो आं खन्थाइ बिबार हान्जानिसिम आंनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दाखालिसो 28 एप्रिलनिफ्राय जागायबोयै 20 मेआव थुंगेनाय आखायाव बिजाब लानानै सावगारि सेबखांनाय बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लादोंमोन आरो बे बादायलायनायाव बाहागो होनायनि थाखाय आं खन्थाइ बिबार ग्रुप हान्जानो आरोबाव फिन खेबसेबाव आंनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ बिथांमोननो बावहरग्रोनाय जाबावबाय। आरो बे बादायलायनायाव गासै 170 बादायारि बादायदोंमोन। बेनि गेजेराव आंनो देरहासार जादोंमोन। जायफोर आंखौ मोजां मोननानै लाइक आरो शेयार खालामनानै आंखौ थुलुंगा होनायजों देरहासार खालामदोंमोन, बिथांमोननिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ बिथांमोननिसिम बावहरग्रोनाय थाबाय। आरो जायफोर बे बादायलायनायाव बादायारि महरै बादायदोंमोन, बिथांमोननिसिमबो आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।